시주 정물정성 마바 domnali jum bungneyo to ntang to si busidem bungnei ko ni de jabai bandu nungam ba bandu se bandu ni bandu tham bandu bi bandu ba jere ba thu bandu ba 시주 고롱 ba 시풍 고롱 ba 타길 홍하 ba 문 싱싱 버르니라와 반자. 농한바, 딱 반도블라, because 너무나 마붕을 비거다. 반다는 뭐? 반도는 뭐구나? 반도는 왜 반도니 계절 마마 반도 동생이. 오이 또 비컨는 정부 하이 네팔란다 할부 못하나. 정부 하이 바토하고 정 풀리던 누나네만 풀리던 비는 또 하고 같은 거지만. 아차. 냐? 하이. 비는 그냥 bunga 마bun가 나물라. 아, 나안에 바토 하이는 서로 하이 tirsul nuakai. Nuakai. 네. tirsul nuakai. nuakai. Biar mana nang ulang gedebun budem. Acha. nya. Bodofra idi bedi foto donane tirsul donane pujina yang nuakai. Nuakai. Acha. Aku punya batwa thana ya. Situ. Kacen tirsul ni. Nugo. nya. Oh bini kaina ang geden kau nagarakai. Hoito gede boli hiyumon. Dalam rabu boli hule. Bangsa dabu domba boli hugera. Boli hule semua tu foto ada tirsul lagi kiamun. Kiamun. Ibro boli kiamun. Oh bini kaina ang mas sampai namula. Ke foto tirsul namunai minok sini ni sile malah ni sila pang nama. Oh. Nane. Jadi bodone nung kharabe. Nane menate ang puja. Angin lai. Gubunahu ang buna hayab lagu. Ke tirsulat ang thara ang buna haguang. Oh, acha. Dan 당니 싱고 타네 잡에 테트리스 걸 테트리스 걸 보트리스 걸 테트리스 걸 베라 주 부금 당아 비니 버세 마붕되면 당아 암비코 마무도 나불라 비트스니 아랴코 데 tirsul아 정니 누아 말라이 하리니 아차 네 포토 다네 프라보 그 정니냐 말라이 베 만시프라 누나네 구분이 라랑세 라 수나 라벤 네 앙베코 능서로 주디 주요 가요 주는 남불라 능선이 크다 나타에 수나 말라 주디 부자 하나 이불라 훈옥수다 불라로라 샤베디 카마 그 비디 잡아이 하나 붕나이 네 두시나이 네 미네 가는 능선 주디 주요 주나 허 남불라 나 하나야 그놈은 제 저러저름 그야 저줄름 그야 네 라운이버 둑 Bikoni kata biban lana haya. Oh bini kaina mana kunuk suang tusuk suang mana nana puja jobo josse chuna hangpai. Ajuge nane no haji de ghotna ghoti bla kunuk jai bla. Ne. Roda ang sai sa buama roda khlami khai sa jabai nane. Bi bibana bungjani entai. Buru nase chuyu bla chuna la. Kaina. 동료들과 트리스 거는 놓고 또 비니게 저러더니 아시고 나요. 속니 베 막세 놓고 그러면 소만 놓아 저 산내로 소만 놓아 돼야 돼. 그래서 잡아에 비니 프라니 크로즈디 이거 반도나니 봉도 놓아마 반도 이 정리지도 해변 하는 좀 이거 정리하고도 만내 비바디 문체 뭐 조라로 당내 조라 엔도 싱어 문체 사이 문체 그 조라 엔도 동데 지금 이거 없는 라바이 더시 반도 안다 하니 봉도문나 더시 반도 더시 타이브로 산시 소모비 전음자 잡는 건 때 비만이 그 전음자 잡는 건 더시 반도 나봉도 이게 네티아 잡아이 전음 반도 더시에 동업라 비만이 그 동업 산세로 그 전음자 잡는 건 마바 문세 미르투잖아 이거 전음자는 거 카타는 거 한바 이 잡아이 전음 반도 네베 잡아이 게젤 전음 잡라만 치야 비만이 파이 온라인 마클라모 데르건 라우건 정문 비시문건 생겨라 시클라 잡라 정 혹은 하바데 하바 반드니게 자 비니프라이 하바자느니 우노 능탕아 운데 섬니프라이 운데 섬니프라이 하바자자신 이게 탑자노 하고 기스만 소모 20% 40% 자이 다 20% যদি 하바자에 블라 능탕아 탕이 미티나로 모타모티 프라이 40-50% 능탕아 모자메 라이시자요 누가나 네비 희냐 계생자드나 네부터 제메반 더 주름 잡아이 빠라고 보노와 15-20%는 더 하바 잡아 카티 잡아이 나 마바는
dorsi tabe tabnu jonom jabai nthanga noi mas thana in imfrai bibuto para jonom haba yabuto tabnu derbai dobai haba jabai haba janeni unom thanga mane koi to sabri sabsa khangbai nungana yo gobang sum thanga ra jabai dei mujang ni khayo ni ba jubi ba ni si farak jabai farak jabai thanga dasimbo ra jaga dong mujang ni nungana raijane unom thanga isibare buisiwa burai bai joni buisiwa burai bai edo burai bandu nebe jabai burai ni khatio jong para gobo jurla kintu burai bai ba the jong lama khon labai jong tiket dan khabai jong jan khabai dia ta dei kasih benar nama dia oh nebe khati khati jale beni ada ni nuamba imu isang gobo surgun kuno ti gilar dini ba kamun ba nungana malah pas sama sana ini nungai jam amun si usubida ifrunu jong mai marwa sama tubu thana ko unduna ni bude ada dei ya kan nebe bandu ara khati khati jale bai nebe thine bandu ada thine bandu 다 사세 만신 다 이만에 아붕 존엄 그 만에 모장이 존엄 잡아이 이니프라이 돌시분 당 모장이 동문 존엄 잡아이 모장이는 하바분 당 모장이 나바이 다니 보라이네 소문 당 만에 코스토 모스토 불러분 당 만에 보라이가 신동어 산세전 당 다른나면 사세 수붕 아붕 수붕 자는 거잖아 몇 반드 막세 좀 팔리는 거다 난 다 좀 팔리긴 한데 카이시야 안디다 클리본 되면 내리 팀제 맞다 오토비 가동문화 난 다음에 다 오토비 하기다 어에 또 농담문에 heb노만 아니 해바케이 맞 정말 이렇게 나가다 아글 동문 아글 동안에 아글이 사버된 음식 다 오토비 갈랭하면 나타에 에라이 만에 본시 세나네 에라 파이톰나네 시톰나네 가이면 농타 그거 누구다 나 훈티안이 계절은 마바포 비니는 그야 비니는 히사 만에 또또 그야 그 또또 비힌베 또또 그야 네 만에 그도 앙 이제 창가라 볼사 그리길래 한 누구도 뭐 버레프라 바트 누나는 부다 보내고 누구도 뭐 나서 이 샤베딩아 어베 가바리 글리글리 냐 가바리 글리글리 미처리 heb나 heb무먼 해본 주리 동문 주리 동문 나타양 말 비코 부나 하야 비초 못한 글리면 이신 누구네 로반 네 비코아르 자이로자 자유 비서 미티요 네 구분한테 미티야 나타 자이 바토 주어봐요 네 미쳐봐 미티요 구분한 미티야 구분한테 히삽라 드나니 자이 그런가 아 정토 부자단 상남 로알 마미 어비 가이나 그더니 자 보라이 보리 분이 가만히 비어 싱그라 스클라프라 바라 바하고라노 무나문 항는 허문 그 사람이 무대 흔해 프로토 바 프로지든 바 무대 보내 프로토 항는 허문 베글리폰니 바가나야 네 모dom니 바가나이 프라글리니 허가나이 프라 하가바리 허유문 네 비소마하베 강분에 바푸나이 농고 스클라프라 창라프라 타는 무나 농고 티야노 다 데데사바이 훈티안이 계세로 지내봐 비부지부 중하지부는 게 단테비든 자는 그런 기기야다 자 희자 중에 해 아파 바토 농토 그 타레 라키노 시다인 조라 훈티야 가이나니 조라 하미 heb나니 비파가 하이 비마가 하이 모호레 뱅나 딘바이 누이소르고 베 이소리 진르게 있단 고저 뱅나니 진르 이소 고저 비나 한카라니 이소라 비에는 중중 중 아로스가 불라 비에는 후이나 중니 노코르니 지도에 저 하스타네 그 중니 훌lum나이니 자 마 비나이 코 볼 비네 그 비에는 이소라 후이나니 중노 볼고 후이 누만바 네 입에 지도에 자 빠까니다 지키니 만에 하답 동어 이거 시블링 바디 누드나 시블링 바디 누드 시볼링고 라마나 아카라 시볼링고 시볼링 바디는 단나 사이 좀 통성이나 입을라 비어 뛸술 타이블라 시니 맛이 dum부루 타이 뛸술 좀 알아디네 dum부루 타이 이거 누이블라 네베 시블링 나서 탑노 없나 하이 근데 바통 오버데 베데 시블링 바디 거든 데이 옴라 이거는 소바이 그도 정리 지도내게 자기 마프라 마카세 신다 소자 클라마니 농마르고 시대하는 대신하는 제만에 바투 브레 알아 브라이 바투 알아 바투 브라이 니소이 비온 상문나 술그만 갑질에서 뭐 마코마코 갑질인다 이 갑질라 비전에 비서 브라이 바투 브라이 브라이 바투 알아 바투 브라이 이제 뭐 파랑 정도 마다
바थौ बोराया बाराय बाथौ बाथौ बोरायानो थ' दं ना माबायदि एसे सिन्था खालामलाय बोराय बाथौ आरो बाथौ बोराय बेनि गेजेराव माबा फाराग दं नामा फाराग इसे दं मारे बोराय बाथौ होनना बुंब्ला सय ना मा बोराय बाथौ बाथौ बोराय ने सारनो थथ' गैया नोंसोरहासो सोंनांगौ जादों बाथौ बोराया सै ना बोराय बाथौआ सै ने बाथौ बोराय होनना बुंब्ला नोंथांमोना सोरखौ बुङो सोरखौ बुंनाय जादों बे इसोराखौ बुंबाय इसोरनि महरखौ एसे बुंगोन नामा महर दं नामा इसोरनि महर गैया आंनि हिसाबै महर गैया नुवाथारि बियो जों दा जे माने महर गोनांखौ फुजिदों मानसिनिसो महर जायो मोसौनि महर जायो दाउसिन दाउलानि महर जायो मोसा मुफुरनि महर जायो बोराय बाथौ आरो बाथौ बोराय बिनि गेजेराव फाराग दं दे आदा दे इसोर दे आं बुंलांनि नोंथाङा एसे जास खालामनानै दे फै फारागा बेनो माबानि क'क्राझारनि मानसिया हनै दे क'क्राझारनि मानसि बाथौ बोराय आरो बोराय बाथौनि फारागा बेनो जे बाथौ बोराया सोर होननानै बुङोब्ला बा होननानै बुङोब्ला माखौ बुंदों बा होननानै बुंदोंब्ला 1 2 3 4 5 मोनबा पन्च बिनि तत्व बाया मोनबा आरो थौआ जाबाय तत्व दै बे मोनबाया माबे मुवाखौ मोनबा होनदों जेरै फिरफिलाखौ नायदों नोंथांमोना बे गोजा बे थै दै सानखौ बुंदों थिग बिदिनो अख्राङाव इसोरनि सक्ति दङ अख्रांखौ बुंदों नैबे जिथुनाखि बार गुफुर गेजेरनि फिरफिलानि गुफुर बारावबो सक्ति दङ इसोरनि नैबे जाबाय गुमु हा बिमा बैसोमुति गाहायनिया गोथां बे जाबाय दै बे मोनबा जेरै बार हा दै सान अख्रां बे मोनबा मुवाखौ लानानैनो जोंखौ दादों इसोरा बे जोंनि नैबे देहा सोलेरा मोदोमा बे हारा बेगेंफोरा बे हा थैब्ला बे जोंनि मोदोमा हाजों मिलाय गोरोबहैयो हा जालांजोबो हा जायो तद्रब जोंनि देहा सोलेराव थानाय थैया गरम नङाना मानसिया थांना थायोब्ला देहाया गुदुं थायो बे थैनायनि उनाव बे देहाखौ दांनानैलाय मानसिनि देहाखौ माबोरै जायो गुदुंना गुसु थैजायालाय गुसु जायो आदा बे गुदुं बिदुङा गैया जोंनि साननि जिथु बिदुङा बे गोहोआ गैया जोंनियाव दा अब्ला बे मोनबा बार हा दै अर अख्रां बे मोनबा सान्थौखौ लानानैनो मोनबा मुवाखौ लानानैनो जोंनि देहा सोलेरखौ इसोरा दादों दै जेनेबा बार हा दै नङाना जों बारखौबो जों हां लागासिनो दङ दसे गन्थं हमथानाय जोंनि मोदोमाव जुदि बार गैयाब्ला जों मा जागोन दसे हमथानाय हाया दा अब्ला बार हा दै अर बा सान बा अख्रां बे मोनबा मुवाखौनो जों देहा सोलेरखौ दादों दै बेखायनो जोंबो हयथ' नोंथाङाबो सासे बाथौ बोरायानो दायो हमना लादो आदा नोंथांखौबो आं बाथौ बोराय बुंगोन सासे मुस्लिमखौबो बाथौ होननानै बुंगोन सासे माने सावतालखौबो आं बाथौ होननानै बुंगोन सासे नेपालि भाइखौबो बाथौ होननानै बुंगोन खारन नोंथांनि देहाजों बिथांनि देहाजों सासे नेपालिनि सासे मुस्लिमनि देहाया एखेयानो हो कालारा एसे बेलेग एसे गुफुर गुसुम जानो हागौ दै नेपालिजों बर'जों समाजजों गुफुर हयथ' सावतालफोरनि महरफोरा एसे गुसुं नङाना बिदि थानो हागौ खिन्थु बे एखेयानो बिनि मोदोमाव थै दङ बिनि मोदोमावबो हा गुसुंब्लाबो बे मोनबा मुवाजों बेखौ दाजादों दा बाथौ बोराया नोंथाङानो दे साकार जिखिनि माने किसुमाना बुङो नङाना जोंनि नुवाथारिया माने साकार नङा जों निराकार सेबक जों नुवाथारिखौसो जों सिबियो दा गतिके
बै समनि जे गुरु आरो गुरुजोफोरा जोंनि किसुमान गुरु होना पुदिना जोंनि फट' होना फुल होना सिबियोना बेफोर माने साकार दा बुंनाय जायोना शिब आरो पार्बती बिथांमोना साकार बिथांमोननि महरखौ जुदि सोरबा जुदि आखिना होनो हादोंब्ला बिथांमोननि महर दिन्थिब्ला बे फट'आनो साकार बिथांमोना नों बायदि जेरैबायदि संसार जादों बिथाङा बुरिबो दङ दंना गैया दा बिथांमोना फिसा फिसौबो खांनो दंना फिसा फिसौ खांनो खाङा खांदोना गणेशआ दंना गैया दे दा नोंथाङा जेरै बे फिसा फिसौ दङ बिथांमोना बेबायदि दङ अब्ला बे सासे माने बाथौ बोराया बेनो आदा दै बाथौ बोराया बेनो खारन बिनि देहाया शिबनि देहाया गुसुम जानो हागौ किन्तु बे बार हा दै अर अख्रांनो जों बायदि दाजानाय बायदि नुदों नङा दे आदा देनो बुङो बाथौ बोराया बेनो आरो बोराइ बाथौआ एखेबारे माने जे परम आत्मा बेखौ रावबो नुवा निस्सय बै परम आत्मा जिथुनाखि आसल जिथुनाखि नुवाथारिजोंनो थिनहर जादों थां शिब फिसा नोङो बै मिथापुरियाव थां नोङो रायजो राजाफोरखौ एसे बुजायहै रायजो राजाफ्रा दिनै खासिरि बिसिरि संसार जागासिनो दङ जेबो गुरुत्व गैया संसार जागासिनो दङ नों एसे बुजायहै बिथांमोना माने लामा दिन्थिनायखौनो माने गुरु बायदि माने बिथांमोनखौ खुब सिबिगासिनो दङ दिनै किन्तु बिथांमोना आंखौ दा सिबि आं गुरु नङा आं इसोर नङा होनना बिथांमोना बुंखादों जेरै नोंथाङा खुलुमब्ला आं इसोर नङालै बेखौ खुलुमना नोंथाङा बुंगोना बुङा बुङोना बुङो नोंथाङा हाजार गियानि जानो हागौ बे बाथ्राखौ नोंथाङा बुंगोन बे आंलाय मा खालामनोलै इसोरखौ सिबि नङाना दा बिथांमोनाबो बेबायदिनो आरो बिथांमोना जेनेबा आंनि थ्रुयैनो माने इसोरखौ मोननो हादों जेला बिथांमोनाबो माने जोंनिफ्रा माने बेखौ खुलुमनाय जायो सिदा इसोरखौ खुलुमनाय जायो बेबायदिया दै बे जाबाय नुवाथारि बेखायनो बोराइ बाथौआ नुवाथारि आरो बाथौ बोराया जिथुनाखि जोंनि आगोलाव 18 जरा गुरु आरो गुरुजोबो दंमोन नङा बे खुन्थिया होनाया जोङो बै माखासेया गुरु आरो गुरुजोमोन दा नोंथांबो सासे गुरु नोंथाङा बाथौ बोराइ खारन बार हा दै अर अख्रांजों मोनसे देहा दाजानानै नोंथाङाबो सोलिगासिनो दङ बिदि देहा बे साका दा बोराइ बाथौ आरो बाथौ बोराइनि फारागा बेनो दे आदा दे दा बेखायनो जों जेनेबा बुंदों इसोरनि मुङा गोबां नङाना नुवाथारि आनन्द गसाइ बिनन गसाइ सोरबाबा इसोर बुंदों सोरबाबा आल्लाह बुंदों सोरखौबा गड बुंदों बे माखासे बाथ्राफोरा गासैयाबो मोनसेयानो किन्तु बर'फोरा बुंदों बोराइ बाथौ सोरबाबा बुंदों जेनेबा बेखौनो जेनेबा मा होनो आल्लाह सोरबाबा बुंदों बेखौनो गड नङाना किन्तु बे सासेयानो नङाना बे मुलुग संसारा सासेयानो दा बेखायनो निस्सय जोङो सिन्ता खालामोब्ला नुवाथारिया इसोरानो जों बयबो धोरोमखौ जे नोंथाङा माखौ सिबिदों बेयाव जे आं नोंथाङा बुङो जेनेबा इसोरखौ बोराइ बाथौखौ सिबिदों सोरबा सासे दंफां सिङाव जुदि माबा अन्थाइ थरसे होनानै जुदि बेयाव थुलुसि गायना जुदि सिबिदोंब्ला नोंथाङा सोरखौ सिबिदों बेयाव होनबा आं इसोरखौ सिबिदों बबेबा गिर्जा सार्चफोराव थांना जे संहैब्ला नोंथाङा सोरखौ नागिरदों बेयाव जों जेनेबा इसोरखौनो प्रार्थना खालामदों दा बेबायदिनो इसोरा सासेयानो मात्र थायो बिसेसो एसे आलादा दा बेखायनो जों सानदों आदा जोंनि गेजेराव बारा फाराग गैया दे आदा दे फाराग गैया दा बेखायनो जोङो जुदि बेखौ बुजिलायनांगौ जायोब्ला जोङो जुदि बेखौ जुदि मिथिलायनांगौ जायोब्ला आंनिखौबो नोंथाङा मिथिनांगोन नोंथांनिखौ आं मिथिनांगोन दे मिथिनांगोन दिनै नोंथांमोननि जिथुनिखि बे नेपालाव फैनानै आं फार्स्ट बेखौ नुफैदों बिथांमोननि नुदों आं दाखालि बिथांनि जिथु जाहा आदा बिथांनि खौरां आं आदा लिंदों दाखालि आं बिथांखौबो दाखालि संदों बोराय बुरि सानैखौबो होयोलाय होनबादि आं बिथांखौ आदा लिंबाय बोराय बुरि सानैखौबो बिदि फज'ना लानानै सोंबाय थादों आदालै बे मालै मा जानो दे आं बेखौ एसेबां मिथिया फुजिनानै बुहुत बोसोरनिफ्राय सिबिबो जोङो खिन्थु बिनि तत्वखौ आं मिथिया जेरै बायसा जोंनि आबौ आबैमोना देखायदों जों बेबायदिनो दाबो लाखिगासिनो दं जा खुन्थिया केटार दं बे हिसाब गैया माने एसे गुवार जाब्ला हयथ' 90ताबो थानो हागौ एसे फिसा खालामब्ला 80ताबो थानो हागौ आसा बे बान्दोखौ खामिखौ दोनदों बेयाव माबा मोनसे तत्व दं नामा बेखौ थानो हागौ आं खिन्थु मिथिया होनना बुंदों आरो बे मा होनना बुंनायाव आं बिथांनिफ्राय फार्स्ट फान्था होननाय बुस्थुखौ आं मिथिदों आरो दे आदा दे दा जेबो नङा जों दाउथु बिखा होयो नोंथाङा दाउथु बिखा हो बेयाव जेबो इसेबां साननो दंमोन माने दाउथु बिखा नोंथांमोननि बायदिलाय नङामोन नाथाय बारि बनसे सैनानै नौथा नेरै थिसननानै थुयोमोन आरो मोजां खोथा एसे बेखौ मडिफाइ बे जेब्लानिफ्राय माब्लानिफ्राय बे गोमाबोदों होनब्ला जेब्लानिफ्राय बे बाहाय खेबसे इदि जाब्रा फंबाय माने
मावग्लुबनानै बिदि नांला होननानै बुंनो हमनानै थारमाने जोंनि गेजेराव माने सानथौफोरनि तत्त्वफोरखौ माने बिजिरनायनि अभाब जादों नङा होमबा हारासमरबा ना जोंनि गेजेराव माने तत्त्वफोरखौ माने बिजिरनायनि सिन्था खालामनायनि एसे अभाब जादोंमोन तत्त्वखौ बुजियाखै बोखानो गारबाय मेन बेनोसै दा बे तत्त्वखौ मिथियाखै नांलाब्ला नांलालै ना नागारलांबाय बेनो गोमालांदों दा फंबाय दा नोंथांमोना फैबाय नोंसोरो बाहाय फैनानै मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय फोरोंफैदों दा आंहालाय दा बैसो गैले नाथाय गोदो दा बैसोआव दंमोन ने थांगौ ओङोमोन रंजागौ ओङोमोन ने दामु ओङोमोन आंबो सिफुं खेबसे बिदिनो दामैबाय रोंब्लाबो रोङाब्लाबो आसामनि मानसिफोरा माव रोंहानो ने होमब्लाबो थार मोनसे नेपालनि मानसिफोरा एसां बाहादुर जाब्लाबो दामहैदोंलै आं ने बिजिनियाहाय मोजां खोथा दे बे सोरखौ लोगो मोनदोंमोनला राखाव बसुमतारी ने राजेन बसुमतारी बे माबा साबुंसा मोसाहारि बिसोरजों जों माने मोलायनानै फैनायनि मानसि मोजां खोथा दे आदा दै दा नै मा मोनसे सिन्था जायो होनब्ला बाहाय जे होनानै दोननानै फुजिबोदों दा बिसोरनि मेलेमाहाय बेनो थादों दा बिदि नङालै फंबायफोरा फैनानै इदि बुंदों इसासो खालामनांगौ होननानै बुङोब्ला जोंबो बुंनो हाया दायो सिदानो जोंबो बुंनो हाया दा नोंथांमोनखौ साननो हनो जों टाइम होदों जों मात्र रिसार्च खालामनो जों टाइम होदों दा हयथ' जोंबो बेखौनो लानो हागौ बारा जुदि बिजिरलायोब्ला हयथ' नोंथांमोना जोंनिखौ लानो हागौ बेथ' सानसे समाव जालांगोन ना दा जोंहा माने जों खावसे जाथारनांगोन मानो होनब्ला दुखुनि खोथा जोंनि नेपालि मालाय हारिनिखौ नुयो जरौ दाबसे मोनसेब्ला बे मोनसेयानो संसारानो जों बड'ने मा नुयो होनब्ला दाबसे बड'आ मोनसे दाबसेनि बड'आ मोनसे दाबसेनि बड'आ मोनसे बेनो दुखुनि खोथा नाथाय मालाय हारिनि जे दं बिन दं बाहाय बे नेपालफोरने बाहाय जा दं बेनो आसामावबो दं बिसोर बयबो पुरान खालामो मा खालामो ने बिसोरनि मामला मोनसे लिरनायनि बिजाब दं बे लिरनायनि मामला बिसोरनि मोनसे संबिधान बायदि लिखादों बे संबिधानाव थानानै जेबो खामानियावनो बिसोर मावो जेनेबा नेपालाव मोनसेबो लिरनाय लेखा गैया बर'फोरनियाव मामला जों खुगाजों जायखौ फोरोंदों जेरखम फोरोंदों सेरखम मावदों बिसोर खुनु जोङो लिरनायनि लेखा गैया बेनिखायनो जों मिथिरोङाखै जेरखम रोंदों एसेरखम खालायदों बां दा आं नेपालावबो नुबाय दाबनि बे बाथौ होनायनि बाथौ बुजानायनि बाथौ फालिनायनि हयथ' मोनसे बाथौआनो दा बे बाथौखौनो जोङो नेपालावबो आलादा आरो बे बाथौखौनो जोङो आसामावबो नायबाय आसामाव नायब्ला बे मोनसेयानो मोजाङै फालिदों बिसोरबो खिन्थु बिसोरनि जाबाय मोनसे पइन्टनि मोनसे व्याख्या खालायोब्ला जोङो व्याख्या खालायनो कुनै लामा गैया आगोलनो बिसोर बिजाब बनादों बे बिजाबनि हिसाबै बिसोर थाबायो ने जोंथ' बिजाब गैयामोन गोदो माने दासो नै माने बिजाब ओंखारलांबाय ने दाबोनो बिजाब ओंखारब्लाबोनो गुरु सासेनि मोनसे दं गुरु सासेनि मोनसे बेखौनो दा अजाय नायबाय अजायबो मानिनाय बे मोनसे बाथौब्ला जोङो अजायनि बाथौजों अजायनि बाथौजों मा डिफारेन्स दं बेखौ मोनसे डिसकासन खालायनि होननानै मोनसे योजनाजों आफाफोरखौ बा लिंहरनायनि फैनानै नायफै अजायनिजों मा डिफारेन्स दं बाहा बेखौ माहाय संशोधन खालामनो हानाय जों रायलायफैनि नोंसोरबो फै जोंबो थांनाय अजायनिबो बड'आनो इन्जायनि बड'आनो इन्जायनि बाथौनो अजायनि बाथौनो बे बाथौखौ मोनसेयावनो मारै जों खालायनो हानाय बेखौ मोनसे प्रसेस सोलायनि होनायनि गुनिनो आफाफोरखौ लिंहरनायनि फैनायनि बा फोरमायबाय आफाफोरा जोंबो एसे मिथिबाय दा बेखौ जोंबो मनावहाय एसे डिसकासन लानायसै सिरियासलि लानायसै लासैयै जोंबो मिथिनाय
비 미팅은 가이는 그거 부지질래나고 산래나고 사오래래나고 농고 아르단 당문이 비가 부하나딘 바이제네가 이긴 파르세지 니가다 레카네 기압라니 그 레카부고 흘랑근 좀 이제 레카가 흘랑불어 디니 만에 이거라이 손노 하는 당문이 메고나 비디 잘라다요 잘래 아르단이 그다는 마세 탐다 있더라고 라이브 그들라야 이게 베면 타토tum 산체 소모블라고 베세 푸삽네 회카거나다 이세블라 푸삽네 회카건 제네바 농탕문나 아오가 제네바 니보 군시 투나 히문 biar jibu bilang kan karena sih kan nanti karban, malah pas itu berak bu itu unni pun saya karena hago, nama, itu bisa nah hago, aku jingi aku pernah aku asal bedine berak dumum, saya kintu biar kusung dumum jingi, tak kusung wajib kusungan, terjadi aku betul arim, nanti kapan luci ada nih, betul mabri mana mulaga. 바토 부전이야. 자이네 만에 부자 하나 하게 바토 투낭 지금 탄든 탄낭든 잡아. 아차. 음란네 팔네 마 팔문라 저희가 군자가 이. 아차. 네. 군자면 타마에라이. 아이면 네. 아 군자면 타마에라이 라방라방 투이면. 아차. 만에 저희가 군자가 아나네. 탄단나네. 만에 쿨무라 자이가 만나네. 미소. 네. 자이네 바토 그야. 위네 둑 잡아이. 잡아이 잡아이. 네. 로자 프란나이바 이디 네 만나 바토와 저거 더 소자들이 남 무바이. 무나 하바이. 네. 노하이 오숙동. 네. 몰라 바토 탄단나네 푸지라도 마당 자이블라도 드나 하는 거도 왜가. 네. 이산에 군자 주나네. 만에 탄단나네. 제블라 부자 하나씩 बिहार सिजौ गायनाङा बे खुन्थिया गायलाबा जाबाय जेब्ला फुजा होनायसै होमब्ला नों बाथौ दुमनानै सिजौ गायो गोदो नुबोनाया थिगानो दा बेनो आदा खोथाया दै दा जोङो बेफोरखौ मिलायनो कारनैनो जोङो खौसे जानांसिगोन दा नङा होमबा नोंथांनि मा रावजों आंनि रावजों गोरोबदोंब्ला नोंथांनि थानाय जानाय गासैबो जों गोरोबलायदोंब्ला आंनि भाषाखौ नोंथाङा बुजियो नोंथांनि भाषाखौ आं बुजियोब्ला जोंलाय बेखिनिखौ मानो एक जानो हाया नङाना एसे सम नांगोन जोंना समखौ जों लानांगोन आदा दै सम लानांगोन दा बेखायनो बेखिनिया जेनेबा खस्थ' मस्थ' थाथ'द' नोंथांमोना जेनेबा दा जेरैबायदि खुगाजों खुगा सोलिबोदों आदा इसोर नोंथांनि उनाव हयथ' नोंथां बायदि मेलेमजिबि मानसि नोंथां बायदि समाजनि खामानि मावग्रा मानसि आरो दुनाय आरो सोरबा सासे ओंखारगोनखौ जों आसा खालामनो हाया आदा इसोर हाया दा बेखायनो ओंखारब्लाबोनो बे माने हयथ' एसेब्ला खमायगोन बेबायदिनो जोंनि समाजा जोबलांगोन धोरोमा माने थेर बेथेर जालांजोबगोन आदा दा बेखायनो जों सानदों आदा दै नोंथांमोना लासै जुदि एसे परिबर्तन जानो लुबैदोंब्ला जों मिरु गौथुमजों दुलाराय बाथौ गौथुमजों जगाजग खालामना होगोन दे दा मा बाथौ जोंनिया बे जिथुनिखि बे बिबार बाथौआनो हमना लादो बे एखेयानो दे जोंनियाबो एखेयानो बुस्थुआ दा नैबेदि माखासे माबा दंना नैबे बिजाबफोरा बे दुलाराय बाथौ गौथुम दुलाराय बाथौ गौथुम होननाय संस्थारा नाय दा बे दुलाराय बाथौ गौथुम माने अल बाथौ महासभा बे नेपालाव थानाय बबेबा माने बांलादेशआव थानाय भुटानाव थानाय बा बिदिनो नागालेण्डआव थानाय गासै अल वार्ल्डआव वेस्ट बेंगलाव थानाय गासैबो बर'फोरखौ माने जमा खालामनानै माने बे मोनसे बाथौ गौथुम दादों बेयो थांनाय 16 मे 1992 नि 16 मेआव गुवाहाटी पल्टन बाजाराव ट्राइबेल रेस्ट हाउस दादोंमोन बेखौ आरो बिनि फाउन्डार प्रेसिडेन्टआ बिजिनि माबा हाई स्कुलनिनो हेडमास्टार रुपनाथ बसुमतारी दाबो दं एकदम जोंनि खर' गुमोन जाबाय खर'आ एकदम फोजोबबाय थाबायनो लासै चेयारमेन हेडमास्टार बिथाङा फाउन्डार प्रेसिडेन्टआ ओमफ्राय मा होनो फाउन्डार जिथुनाखि जा नेहाथारिमोन सेक्रेटारि बिथाङा बानेश्वर बसुमतारीमोन बिथाङा रुंसारि जालांबाय दै दा बिनि उनाव आरो अल बाथौ महासभा होननानै आरो दानायनि उनावनो आरोबाव माखासे नैबे क'क्राझारनिफ्राय मंगल सिं हाज'वारि जेनेबा बिथिं प्रमेश्वर ब्रह्म आरो निमुवा खुस्राबारि बै गबर्धनानि जेनेबा जा प्रमेश्वर ब्रह्म ओमफ्राय बिथिं माबा दंमोनलै बसन्त स्वर्गियारि दा बिथांमोन बायदि ज' जानानै आरोबाव बिखौ दुलाराय बाथौ गौथुमखौ माबा खालामफिननानै बे बिजाबखौ बर'नाय जादों बिथांमोननि दिनाव दा जों बिदि थाबाय जानाय नङा जोंनि अल जिथुनाखि
아사모 타나이바 비니 바헤오 타나이 마카세 보로보고지도 못하고 좀 하면서 국가적 소리를 내는 거야. 좀 하강세 비자 보러는 거 비자 뽑고서 거 나니 비자 뽑탄기 나도 디니비오 가세만에 사비스타 사타이스타세 디스트릭타요. 네. 얘 막세 디스트릭을 나는 비오만에 메갈로이 부동 사비디는 홈날라도 가로 힐 디티네 에케바르 마파 김부동 티키킬레동 무슨 중님만치 우리나 솔로동 동문이 네팔레 그거 비라 파든 가시고 이걸 라파는 집에 미루고 투마면체 탕키다 정도. 나 비오 농탕문화 합는 의미라 중에 보로프니 지금 가세부 마바부터 더 저가서 칼람블라 따는 마바 칼람글 비탕문화 다니 저가서 칼람글 다는 무장. 구하티 동문이 헤드 오피스. 구하티 바토코리오 소리가 쓰는 동어. 다 비니 프라이비니 세컨 마바야 브란시 사베 네베 오바야 코크라사로동. 코크라사로동. 몽골싱 하조리 형 담나 저가서 칼람블라는 비연 몬도. 이디아라. 다 비누 정 하만에 올바토 모하서바 비오 보로니 지트니게자 아사칸디 아봉 비오 동족하요. 만시 트이블라 정 하나 신나 신나가던 당나. 신느 비오 하나 신나가 나봉도. 나는 고도토 하나 그 신케야문. 네. 만시야 저놈 자이블란 담나 마루 코미 타르는 거. 수다라 함나야 비오 동족부. 바다문 비세 몽탕니 지트니게자 봉수니 게제로. 비다 풍마니 피샤 비다 풍마지디 마밤세 가지리 카메라 탕라이블라 비컴마 바드나 봉 비오 동족부 릭나이. 네 또. 동족부. 비누. 밭. 만에 밭에 밭나버 그때 라감토. 네. 오거밭, 퐁슬롯밭, 오거밭, 다우히밭, 카왈리밭, 퐁슬롯밭, 아라 콜로봇밭, 레몬밭. tapi kemabre udrayu. Kita thunu kau. Bodoland University nungabla Guwahati University jadi boro emele korone mansibra kintu pangsin udrani. Ifur bedi singra ya. Jungni krisi pakui bisru. Boro jitunege asaramun bise bitangna 탑탑 나군. 왜 비자마 흔나고 자동에 네팔 하이만 나물라다. 좀 네팔님 부도프라. 테블라 조놈 잡라. 말레니 홀라나 수다 자나 타들. 비니 비어동어 비어동어. 왜 만에 찾아다 나물라. 리네 그야. 네. 가민 문체 하이 왜 방알리 라바이. 네. 가민 문체 마바 모거니 라바이. 아왜 부배 가미나 장고라 가미나 다들 비 장고니 라바이 네 이디는 자랑가선 동어 네팔라 마는 나무라 리네 기야 정 보도네 마 감나고 나는 기야도 네 아자이 거렁에 파네 거렁만 비트 당바이 네나 체정 누구든 만나 자이사 누구 저런 누구든 새로운 사람거든 네앙 누나야 마는 코로 지나이니 누구든 비하나 코로 진후유 네 시경리 바디라 코로 시나문 역시 하나병에 코로 시나문 난다 농고 시나문 계절 키니오게 코로 시니야 구분이 그래 마바 시키네 내비오 리딩가 되고 사자나 하고 아무나 칼문 하나 정네 도로마 님니티 프라마네 전 부분에 가서 라드나 농고 네 저는 가운데 코로 가라네 부분에 가서 라드나 정니는 비앙고 나나 부나야 야다 데 다중니 계세요 kaise guru lanani khona nungthang ko jere heres bina wasin do ko jung khona do dei bathuwa no ada dei yesuba uji nare bathu amuna bathu ne je khumba abo bisu korau gi basuba je nare bathu asuba bi ni humna la to mahnu rupamuni bathu itu guru puri namsu bathuwa godo batuni suba muje guruin nam khulana ni batu ja yakuni nada jung batu nani mitibla godeni frebe batu dhurma tung khayi ma gejer khini suba ba mane sepu sabona gina suba guruwa mane odo pusaubai ta bini gejer mane hoiton guruin nam thalang bo bai dei ta batuwa ni ara अजित नारायण को भी पाठन मान ini अजित नारायण चलाफ्रा को अजित नारायण नाम दोनलां बि जाबाय मानसिनि नाम इसोरला बाथौन मेन जों सेन्टर हेड अफिस बारकोनला माने ब्रान्चआ मात्र सोंनायजों थानलाय नेनि खोथा जाबाय दे मंगलसिं हाजोर माने बेसां फोसावगासिनो बाथौनि खोथा मंगलसिं हाजोरनि बाथौथ' मालाबा जायाखै बिदि आरो बुस्थुआ बे बड'आ आं मोजाङै बड'आ जों सानै लायोब्ला जों मोजां आखानो जों गोबाना लादों नंगौ एकदम मानसिफोर बुङा दा मानो होनोब्ला दाखालिबो थेला मारायाव सानसेखालि सिमा बोसोरथाम बोसोरनै बोसोरबानि आगोलनि खोथा कारमन्डल बिश्वविद्यालयनि मास्टारफोर फैया कारमन्डल बिश्वविद्यालयनि बेहायनि मास्टारफोर फैया 7जनमोन बिसोरो
फैनानै रुपेशनिया फैयासै अच्छा रुपेशनिया फैनानै उहाँले सँग चाहिँ हिसाबले तपाईँहरूले चाहिँ मेचेहरूको चाहिँ हामी एउटा इतिहास लिनु आएको मलाई रुपेश दिन थुम्बाई बिमा उमेनमला अब मेचेको इतिहास त हामीलाई थाहा छैन बुढापाकालाई सोध्नुपर्छ हाम्रो एउटा भेनाजु छ उहाँ गएर सोध्नुपर्छ छोराफोरसँग फैयोला आंनाव लाना फैयो फैबाय फैनानै बाहायनो नैबे बाहायनो बे नङा आंने माने जिगाबनि न'मोन औ ने जाय न' बे न'आबो गाहायमोन औ ओमफ्राय बाहायनो जिरायबाय जिरायना आं नायबाय बाबु बुरजा मानसिफ्रा मानो फैखो फैसाबो दं मानो होनबा गुमै हिसाबै नै बिसोरो काठमाडौँ विश्वविद्यालयनि मानसि फैदोंब्ला विशेषमा फैदों माने नोंसोर माबोरै नेम निथि लायो ने थैला मा खालामो फुजा होला मा खालामो हाबा जाला मा खालामो होननानै फैदों सोंबाय ए होमब्ला बर'नि इतिहासथ' आंबो गासै मिथिनो हाया ने जा नुबोदों बेखौ खिथानो हागौलै आं बुंबाय बिसोरखौ बुंबाय आंल' बिसोर बुंबाय खुलुमफैनानै ओमफ्राय बुंबाय दाजु हामी यस्तो मेचेहरूको चाहिँ इतिहास एउटा संस्कार संस्कृति सोध्न आएको तपाईँले भनिदिनुहोस् यहाँ सबै सोधेको तपाईँले नि देखायो तपाईँले नै देखाएर तपाईँसँग चाहिँ हामी चाहिँ एउटा संस्कार संस्कृति मेचेहरूको चाहिँ भनिदिनु पऱ्यो आम उहाँ चाहिँ मैले देखेर आएको जति चाहिँ भन्न सक्छु त्यो नदेखेको उहिलेको त थाहै छैन त्यो भन्न सक्दिनँ विशेष उहाँ छ तपाईँले जे देखेको छ त्यही भन्नु कहाँसम्म देखेको छ त्यहाँसम्म भन्नु ठिक छ पेम्फरानै विशेष माने थैब्ला मा खालामो संबाय जलमजाला मा खालामो थुलसि सारना सानैफ्राव खोथाबाय ओमफ्राय हाबा खालामना मा खालामो गयदा माबा जायोना जाजायोला हिसाबै खोथाबाय यो ना उइ खालि बोसोर आं फुजा होदोंमोन बाथौआ गोदानमोन बिदिनो ने गुबुन नाखौ सोंजोबबाय यो नाहाय बाहायनो जिरायदों बे बिदिनो जिरायदों जों एसे गोजानाहाय बिसोर यो नाहाय मा सोंबाय नामला बेखौ सोंबाय यो के हो तपाईँहरूको होननानै सोंबाय बिफांखौ औ बे बाथौआखौ बेखौलाय मानो दोनदों होननानै सोंबाय आं बुंबाय यो हाम्रो कुल थान हो कुल देवता हाम्रो घर पूजा हो घर पूजा गर्दाखेरि यो पूजा गर्छ घर पूजा गर्छ सोंबाय यहाँनिर सिउरी नेपालपुरा सिउरी नाम हो सिउरी नाम हो हामीहरू सिउरी भन्छ तपाईँहरू मेचेरलाई चाहिँ के भन्छ हामी सिजौ भन्छ ए सिजौ तपाईँहरूकै भाषाबाट पो हाम्रो नेपालले चोरेको हो कि क्या हो गुना बाबु यहाँ सिजौ जौनिफ्रा सबसे सिउरी हिँड्दैन छौनिफ्रा सबै भएन माने मासुबाट बिचो माने खान गर्नुभएको खानै गयो ओमफ्राय सिउरी भन्छ अनि यो भाटा तपाईँहरूको यो 5वटा छ यो के हो ओमफ्राय उहाँ चाहिँ यो 5वटा चाहिँ अरू म त्यति जान्दिनँ 5वटा तत्त्व हो के तत्त्व हो हावा पानी माटो आगो अनि आकाश 5वटा तत्त्व हो 5वटा तत्त्व यो मात्र होइन सिउरी पनि 5वटा तत्त्व छ हो कसरी 5वटा तत्त्व छ 5वटा रेसा हुन्छ गोरौँगा मनबा जायो हो र उही दिनसम्म बिसर सुवाको छाना सिरीको छाना किसमना सानी सिरीबो थियो बिने सिरीबा जाबाय आ बिने जो मदम खुनायलाबो मनबा दं बिहा दं बिने बे सिजुवा खै जाय बि सिजुवा बे सिजु मंसेबा ना सिजुवा जमा सातना बेसबा सिजु बहुत जाति दं बहुत जाति दं खायसे दं सानी सिरिया सासिरिबो दं सातसिरिबो दं नौसिरिबो दं नौसिरिबो दं बेसिरिनिबो दं बुन सुगोनांबो दं सिजौ लाबदिबो दं गोबां सिजौ दं तर बड'आ बेखौ मानो लाखो नांगौब्ला बे 5 तत्व मिलाइ खाय बे सिजौआखौ गोबादों बे बाथौ बान्दोबा बड'आ सिजौ गुरुंबा सिफुं गुरुंबा थाइगिर खंबा बर'नि रावा फंबा नायलाय गुबुन सिजौखौ मानो लाखसै बड'आलाय लानो हागौमोन दा मानो लाखसै नांगौब्ला 5 तत्वहाय मिलाया गैया
खनजों तो हाय मिलाय बिनि खायनो गुमिसिजों लाय खाय बुरा बिखौ लादों नानी बुंब्ला बिसोर मा मासे नामुला यो कियो यो नमान हो हामी बिसोर बुंबाय नमान भनेर भन्नुहुन्छ त्यो भित्र चाहिँ के छ हाम्रो माइनो थापन हुन्छ भित्र कुल देवी बस्छ भित्र कुल देवता बस्छ बाहिर बाहिर बस्छ आशा यो यतापट्टि घर छ यतापट्टि बनाउँदा हुन्छ हुँदैन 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 यतापट्टि बनाउँदा हुन्छ हुँदैन यतापट्टि बनाउँदा हुन्छ हुँदैन बनाउने विशेष बुङबाई यो दैलो यतापट्टि छ यो दैलो यतापट्टि बनाउँदा हुन्छ हुँदैन आनामुले यो घर हाम्रो दुई कोठा हुन्छ एउटा इसिङ हुन्छ एउटा ओखङ हुन्छ इसिङमा देउताको थान बस्छ भने ओखङमा मान्छे पनि बस्छ नानी बाछन काजिले इसा कथाला विषयमा मुखनामला तपाईहरुको उइलेको दिजु बाजु सत्यजुगको चाहिँ जसले यो उत्पत्ति गरेको छ त्यो बहुत विद्वान मान्छे हो नाइदो बुंदों रामायण और महाभारत पूर्वे ছিল बाथौদের বড়দের बाथौ धर्म তার খনিক বাঙালি পণ্ডিতরা बुंदोंमोन पण्डितफोर बेखौ सिउरि होनो दा सिजौनिफ्रायनो सिउरि सिउरि बिसोरनि सिउरिनि बेखौ सिउरि होनो सिउरिनि कुनै अर्थ गैया त जोंले सिजौ बिनिथ' अर्थ दङ सिजौ होननायनि माने सि माने गोजौ जौ माने गोजौ बाथौ बा माने मोनबा थौ माने गोथौ सिया जोंनि आत्मायाव थानाय सि आत्मा सि आरो जोंनि खुरि आरो जौसिन सि आरो जौ बै जोंनिया जाबाय सि जोंनि आत्मा आरो जोंनि खुरि आरो परम आत्मा हो दंना परम आत्मा दंना बेखौनो बुङो आरो सिजौ सिजौनि अर्थ मिनिङा बे आरो बिसोरनि सिउरिनि अर्थ बिसोर बुंनो हाया मतलब बे जोंनिखाय खावनायनि बिसोर अप्रबास खालायनायनि जेरखम जोङो बा खनखाय माइ होननायनि जायगायावहाय खनखाय माइ होननाय बायदि बिसोर बुंनायनि बायदि सिउरिखौ जादों खनखाय देलामाबो माने खनखाय बाली फुंग्रेखौ खनखांनानै जायगाखौ खनखाय जेखुनु देलामनि नामा कुनु घटना जाला नाम थाया खनखाय होननानै दा खनखाय ना खनखाय माइ खनखाय माइयाबो दा खनखाय जोबलाङाय खालि माइबांसै दा माइबां बुंनोसै बेबायदि नामा अप्रबास जालाङो खिन्थु बिनि इतिहास नायला नेचुरेल थैनाय जोंनि बे बड'फोरनि इतिहासा बे नेपालावहाय माब्लानिफ्राय थादों बुंनो हाया नाथाय जों बड'फोरनि बाहाय कुनु चिनो गैया दा बड'फोर दंमोन होननानै कुनु चिना दोननो जों हाया खालि नामबां दङ बड'फोरा होननानै बड' गामिनि दा नैबे गारामथान दं बे गारामथाना आंनो जायगा होदों मानो होदों होनना बुङोब्ला बाहाय बड'फोर थानाया दानिले आं माने 35 सालाव फैनानै जथनिफ्राय बाहाय फैनानै आं माखालबो जाबाय दालायनो रोङालाबो सब रोजा जाथिबाय रोजा बुंब्ला आं लाजिलायो रोङाखैना रोजानिया बाथौखौबो खुलुमनो रोंगौ नोंथांनो रायजोआवसो बिबानखौ होदों ना रायजोआव होदों नालाय नोंथाङा माने सायख'दों इसोरानो सायख'दों होनना सानना लानांगौ होमब्लाबो माने बे ग्रामथानाखौ दायित्वखौ निर्बाह खालायदों गोदोनिफ्राय माने बड'फ्रा बे हाग्रा मोदायखौ फुजिनानै जाबोदों बेखौ गारामथाना हाग्रा मोदाय आबि नामुना जोंना नन मोदाय दा बेनो आदा दै बाथौनि माखासे तत्त्वफोरखौ बुङोब्ला जोंनि गेजेराव गुबुन पण्डितफोराबो माने गंग्लायनो गोनां जायो बेसेबांसो तत्त्व दं जाय धोरोमाव सान अख्रां बार हा दैनि तत्त्वखौ बिथांमोना मिथिनानै बै लेखा रोङि समनिफ्रायनो सिबि बुनानै बिथांमोना माबा खालामबोदों बेथ' साधारन नङा बेखौ जुदि बिजिरनो थाङोब्ला बारखौ जों नुवा खिन्थु मालाबा बार बारबोला बे न'खौ सिफायलाङो बार माबा दंफां लाइफां सिफायलाङो हाखौ जों नुवाखै हायादि बेसेबां सहायदो बेसेबां सहायसोदो हानिफ्रायनो जोंनि मोदोमा जादों नङा ना दा बिदिनो जोंनि थैखौ जों दि सान जों रुजुदों सानाव रावबो माबानो हाया साना गैयाब्ला बे बिदुआ गैयाब्ला जों थैनो हायो
이풀코 신다 그러면보다 농마르도 비라 고토고토 비어 또또 동거리카는 온소 또또 바만에 세 너희 탐브리 바 뭐로 봐서 입은구나 뭐로 봐서 입은구나 산내야 세 너희 탐브리 바 이니프레쇼 바니프레쇼 도스미 다인 구시 자랑이 네 다 문바 바하드이 오로 오크랑 비컴 바 나붕도 바토 나붕블라 비니 또또고 네 문바 무아니 구토 또또고 고붕도 톡 나붕도 이거 좀 사다란 이름은 미실블라 문화 네 이거 좀 리서치 포함해 버렸어요 좀 호르몬 데모 먹을 푸유 좀 이거는 톡 나붕도 야다 오블라 디닌 타카이 비키는 부분다 아데 마음라 만치바라 람코 크리스나코 샴코 제이코니 हनुमानको पुजियो बिनि इनोलागा बिसोरनो बिसोर रामफोरानो बेखौ फुजियोमोन होमब्ला जोंलाय सृष्टिनिफ्राय दङ बे बुखाबाय दां जों आसलाखौ फुजियोमोन नाथाय जोंसो नागारलांजोब्बाय ने बेनो दुखुनि खोथा ने जों दा आसलाखौ फुजिदोंमोन जोंनि आबौखालिनिफ्राय जों आसलाखौ लानानै फैदोंमोन ने दा जोंसो नागारलांबाय नागारलांगासिनो दं दा आलाय सिलाय जादों खावबा मोनसे सोरबा मोनसे बाहायनो नेपालावनो आं नुबोदों फंबाय बाहायनि रजा थानानै जलथलाहाय बोजोंबो थानानै फुजा होनो हायोमोन दानि रजा हाले मानो हाले होनब्ला बाहायनो मुंसे बनायदों अबुनि मुंसे बनायदों बिमागुरु बिफागुरुबो जोनोम गैया बिमागुरु बिफागुरु शिक्षागुरु दीक्षागुरु धोरोमगुरु दीक्षा होनाया बेहाय आरि गुरु खाथिनानै आरि होयोना होमब्ला जों आवगायनोसै नामा